45 कमलपुर विधानसभा आचुक थाई जेनेरेल आचुक थाई जेनेरेल रंगनि बागै खातिजाक आचुक थायावबो तिप्रामथानि नबार बुहै तंगौ फान क्राक खाइ तंगौ तिप्रामथारक हा क्राक ख्लाइ तंगौ 45 कमलपुर विधानसभा आचुक थायावबो तिप्रामथा पलिटिकल डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि तपन देव बर्मा सं सालब्रुमनो नखलाइजाक तिप्रामथानि ककपिर मुंगो आमति ककपिर मुंख्लाइनान थांगैनो तिनि कमलपुर विधानसभा आचुक थाइनि बिसिंगो खबजाक नवीन पाराओ 23 फेमिलिनि 83 बुता तिनि दालबिदाल बदल जाकारै तिप्रामथानि बानातलाओ पूर्व लाम्बोनी जीपी एरियानि जीपी एरियानि नवीन पाराओ दिनै 23 परिबारनि प्राय 83 भोटार जोंनि तिप्रामथानि बाना फाइरम फाइका एवं बुबा ग्राना काप्लाइ खेनाय हेनै बर बखा थनजाक एवं बसाखानि चंमारिओ 16 तारिखो बर तिप्रामथाना भोट रिवै 2 तारिखो तिप्रामथानि विजय मिছিল खेनाय हेनै बर खाव थनजाक abono lugu ebake noroni o buskangni o chongmari ebake candidate doni select ni bisingtoi tabuk jesinani busu joto yabrilo phan thonjak जों तो खाव थनजाक एवं जों सामं तांगै साइमाखा वानजें तो थुरुं तो मुगलिं तो चिन्ति प्रासां तो हिंदुस्तानी तो जत जों थानजां पाइजाक बुबार गानि मारिओ भोट रिवै बुबार काप्लाइ खेनाय हेनै एबा जों आशा खायो जों आशाबादी तिप्रामथानि जेसाफान कैंडिडेट उंथो जों तिप्रामथा काप्लाइ उंसिनाय आबो सुदु जरानि अपेक्षा गो सीपीएम तंगो बर आबो ओ सीपीएम बीजेपी याखारय दिनै तिप्रामथा बाना फाइबर रम फाइगा हिनय जों त्रिपुरामथानो ताबो जों यां जों बाबाय जों ताबो थानाय नोन क्या बसर सागा जे नोन मान थाइ रिवानो फाइदि तिप्रामथानि बाना रम फाइदि माहारो सानाय तो हे जों सानाय करे जों छय जों लियाओ जागा तंनानि ओ नख चिनि बुखा बिसिंग ओ नखं कावायो ते तंना मुतुंलि